आर'नाइ 5G इउटुब नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो मस्ट इम्परटेन्ट सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि जाय बिथांमोना महिला उद्यमिता अभियान स्किमाव एप्लाइ खालामनानै दोनदों। नोंथांमोननि थाखाय आङो मोनसे गोनांथार भिडिअ' लानानै फैदों। नोंथांमोननि बे लाखपति दिदि नोंथांमोनखौ गभर्नमेन्टआ बानायनो लानाय बे महिला उद्यमिता स्किमनि 10,000 रांनि दा बे अनलाइन डाटा साबमिट खालामनाया सोलिगासिनो दं। बे खामानिया जोबबानो नोंथांमोना थाबैनो गावबागावनि बेंक एकाउन्टआव नोंथांमोना 10,000 रांखौ मोननो हासिगोन। नाथाय बे 10,000 रांखौ गोबां मानसिफोरानो मोननो हानाय नङा। मानि थाखाय मोननो हानाय नङा जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन। जुदि नोंथाङा रांखौ मोननो लुबैदों, नोंथाङा मा खालामनांगोन, नोंथाङा माबायदि गाइडलाइन, माबायदि क्राइटेरियाजों नोंथाङा थांनांगोन, जोङो बेनि ए टु जेड डिटेल प्रसेसखौ नायगोन। बेनि थाखायनो बे भिडिअआ जोबोद इम्परटेन्ट सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि थाखाय। लोगोसे जाय बिथांमोना दासिमबो मेसेजनि प्रब्लेम जानानै दं, दासिमबो अनलाइन साबमिटनि मेसेजआ मोनहैयाखै, नोंथांमोना रांखौ मोनगोन ना मोना, आरो जुदि नोंथांनाव दासिमबो जुदि मेसेजआ मोनहैमाराखै, अब्ला नोंथाङा मा प्रसेस, मा खामानि मावनांगोन नोंथांनियाव बे मेसेजआ मोनहैनो, जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव बेफोरनि ए टु जेड डिटेल प्रसेसआव नायगोन आरो सावरायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान गभर्नमेन्ट स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदान फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गिबियावनो जोङो मेन आपडेटखौ नायगोन। बिथां हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा दा बावैसो नैबेयाव मोनसे टुइट खालामनानै होदों फेसबुकनि गेजेरजों। बेयाव जोङो नायनानै बुजिगोन। गोबां मानसिफोरानो सानदों सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारा आंनियाव मेसेजआ फैबाय, आं रांखौ मोनसिगोन। नोंथांमोना बिदि सानोब्ला गोरोन्थि जागोन। मानो होनब्ला नोंथाङा माबायदि एलिजिबिलिटि क्राइटेरिया प्रसेसजों नोंथाङा थांदोंना थाङाखै, गभर्नमेन्टआ जि खामानि मावनो होदों नोंथाङा मावदोंना मावाखै, नोंथाङा बेखौ बोरै चेक खालामनो, बोरै नायनो, जोङो बेफोरनि आपडेटनि बागै सावरायगोन। लोगोसे नोंथाङा नैबेयाव नुनानै मोनखादों, नैबेयाव आसामनि CMआ मोनसे आपडेट होदों। टटेल अल आसाम, नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदों। आं नोंथांनो डाटाखौ खिन्थिना होनि। अल आसाम टटेल 3,26,786 बेखिनि अल आसाम बेयाव सेल्फ हेल्प ग्रुपनि बेयाव ग्रुप दं। गामि मोनसेयाव अबेबा मोनब्रै मोनबा बेफोरबायदि ग्रुप दं। बेयाव अल आसाम 3,62,786 बेखिनि ग्रुप दं। नोंथाङा बेयाव बुजिनानै मोनबाय। नाथाय दा नैबेयाव नायबानो जाबाय। बेयाव ग्रुप दं। ग्रुप मोनसेयाव 10 जन करे बेयाव मेम्बार थायो। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों। टटेल बेयाव 39,59,423 बेखिनि अल आसामाव मेम्बार दं। नोंथाङा बेयाव नुनो मोनदों। बे मेम्बारफोरनो दा लाखपति दिदिनि 10,000 रां, 10,000 रांखौ प्रत्येक मेम्बारनो हरनायनि बेयाव बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय बेखिनि 10,000 रांखौ हरनायनि बाथ्रायाबो इसेल' नङा, बेखिनि राङा गोबां जाहैगोन। नोंथांमोना सानजाबना होबानो जाबाय नैबेजों बेसेबां थांगोन। नैबे 39,59,423 बेखिनिजों नोंथाङा सानजाबना हो, अब्लानो मिथिगोन। बेयाव बुंखादोंमोन 40 लाखनो बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000खौ होगोन होननानै। आङो बेयाव एसे खमसो नोंथांमोननो खिथिबावबाय। नोंथांमोना एसे साननानै नायबानो जाबाय। बेनि थाखायनो नोंथांमोना नैबेयाव गोबां मानसिफोरा सेल्फ हेल्प ग्रुपनि बे 10,000 रांखौ मोनाबो जानो हागौ। नोंथाङा जुदि मिस्टेक खामानि मावदोंब्ला, नोंथाङा बे स्किमनि गाइडलाइन क्राइटेरियाजों मिलायाखैब्ला, नोंथाङा इसे प्रब्लेमनि थाखायनो नोंथाङा दानजानो हागौ। जाहाथे नोंथाङा बेफोरबायदि प्रब्लेमनि जाहाथे नोंथांमोना फेस खालामनो नाङा, नोंथांनि राङा नोंथांनि बेंक एकाउन्टआव हाबो। नोंथाङा मा खालामनांगोन, नोंथाङा बे रांखौ मोननो थाखाय जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन। जाहाथे जोंनि बे सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार, जोंनि बर' आइजोफोरा जाहाथे रांखौ सोबाथाय बयबो जाहाथे मोननो हायो। बेनि थाखायनो आं नोंथांमोननो नैबे भिडिअखौ लाबावनाय जादों। नोंथांमोना मा मा खालामनो होदोंमोन बेयाव गभर्नमेन्टआ, नोंथाङा बावबाय जानो हागौ। बेनि थाखायनो जोङो बेनि ए टु जेड डिटेल प्रसेसखौ नायगोन। गिबियावनो जोङो नैबे मोनसे प्रब्लेमनि जोङो नैबेयाव जोङो नायनानै लादिनि। गिबियावनो नोंथाङा नैबे फर्म, सेल्फ हेल्प ग्रुपनि महिला उद्यमितानि नैबे मोनसे फर्म, नैबेयाव लिरनानै होदों। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों। नैबे 21 नैबे नाम्बाराव नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों। आं बेखौ फरायना होनो इसे। नैबे
2021 नैबेयाव मायथाइनि सिगां लानाय माइक्र' फाइनेन्स रां दाहार लानायनि अनगायै सेल्फ हेल्प ग्रुप VOCLF बेंक एबा जायखिजाया रांखान्थियारि फसंथाननिफ्राय लानाय सुख'नो हायै रां दाहार। नैबेयाव गोबां मानसिफोरानो लन लादों जानो हागौ, सेल्फ हेल्प ग्रुपआवनो जा बा अबेबा बेंकआवनो जा। जुदि नोंथाङा बे लनखौ सुख'फिनाखैब्ला, नोंथाङा लन डिफल्टारबा, नोंथाङा बे स्किमनिफ्राय रांखौ मोननाय नङा। मानो होनब्ला गभर्नमेन्टआ मोनसे नटिसनि जोहै लिरनानै होखादों। बेयाव जुदि नोंथाङा जुदि लन लानानै नोंथाङा सुख'वाखै, डिफल्टार जानानै दं, मास मोनब्रै मोनबा बेफोरबायदि डिफल्टार, नोंथाङा लनखौ लादों नाथाय नोंथाङा फैसाखौ होनो हायाखै, बेफोरबायदि प्रब्लेमबा जुदि नोंथाङा बे स्किमनिफ्राय रांखौ मोनगोन होननानै दा सान। नोंथाङा जुदि बेफोरबायदि डिफल्टार दङब्ला नोंथाङा रांखौ थाबैनो सुख'नांगोन। नङाब्ला नोंथाङा बे रांखौ सुख'आब्ला उननि समावबो नोंथाङा जिखुनु हक नोंथाङा बेंकआव थांबाबो नोंथाङा बेंकनिफ्राय रांखौ मोननाय नङा। जाहाथे नोंथाङा थाबैनो बेखौ चेक खालामनानै लायो। नोंथांनि बे सिबिल स्क'रा नोंथांनिया मोजां थानांगोन, अब्लासो नोंथाङा रांखौ मोनगोन। सिबिल स्क'रखौ नोंथाङा बोरै चेक बानायो, आङो बेनि मोनसे भिडिअ लाबोगोन थाबैनो। नोंथाङा बे सिबिल स्क'रखौ चेक खालामनानै नायग्रोनांगोन। जुदि नोंथांनि सिबिला मोजांब्ला नोङो जेरावखि जाया मानो नोंथाङा लनखौ मोननो हायो। नोंथाङा बे रांखौ सोनायनि सिगांनो गभर्नमेन्टआ बे मोनसे प्रब्लेमखौ नायथारगोन। नोंथांनि बे लनफोर लानाय बबेबाफोर बेंकफोराव लानाय लना जुदि डिफल्टार जानानै दंब्ला नोंथाङा रांखौ मोननाय नङा। नोंथाङा थाबैनो बेखौ चेक खालामबानो जाबाय। नोंथाङा बे मोनसे प्रब्लेमखौ बुजिबाय जानो हागौ। बेयो मेन प्रब्लेम जानानै फैगोन रां सोनायनि बेलायाव। दानिया जोङो मोनसे गुबुन आपडेटखौ जोङो नायबावनोसै। मेन प्रब्लेमानो जाहैबाय नैबे जोङो मोनसे प्रब्लेमनि बागै नायबावनोसै। बेनो जाहैबाय DBTनि बागैथ' आं नोंथांमोननो गोबां बुंबोबाय दं भिडिअफोराव। बे DBTआनो जाहैबाय डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार। बे मोनसे फैसा सोनायनि मोनसे सिस्टेम। DBTआनो जाहैबाय नोंथांनि आधारजों बेंक एकाउन्टजों लिंक जानांगोन। लोगोसे नैबे बेंक सेन्डिं स्टेटासा बेबायदि एक्टिभ खिथिनांगोन। नोंथाङा बेखौ आधार कार्डनि पेजाव थांनानै नायजागोन। जुदि बेबायदि एक्टिभ खिथियाखै, नोंथाङा बेंकआव थांनानै नोंथाङा एप्लिकेसन हैनांगोन। बे एप्लिकेसनखौ बोरै हैयो, आङो बेनिबो भिडिअ नोंथांमोननो आगोलनि भिडिअफोराव देखायखांबाय। आरो नोंथाङा भिडिअखौ नांबावगौब्ला आंनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय। आरो नोंथांमोननो बे भिडिअ मोनसे लाबोनानै बेनि DBTखौ बोरै बानायो आङो बेनि प्रसेसखौ नोंथांमोननो देखायगोन। जुदि नोंथाङा DBTआ बेबायदि एक्टिभ गैया, अब्ला नोंथाङा पस्ट अफिसाव थांनानै इण्डियान पस्ट पेमेन्ट बेंक बे मोनसे बेंकखौ खुलिब्लाबो नोंथाङा बे एक्टिभ जागोन। नोंथाङा बुजिबाय जानो हागौ। नोंथाङा नैबे DBT सिस्टेमखौ नोंथाङा चेक खालामबानो जाबाय। नैबे DBT सिस्टेमनि जोहैसो नोंथांनियाव बे राङा फैगोन। दानिया नोंथाङा बुजिबाय जानो हागौ। दानिया जोङो नायगोन मेसेज फैयैनि। नोंथांनियाव जुदि दाबो मेसेजआ फैयाखै, अब्ला नोंथाङा बेखौ थाबैनो खबर लादो। नोंथांनि सेल्फ हेल्प ग्रुपनि VO बिथांमोननियाव नोंथाङा खौरां लाबानो जाबाय। नोंथांनियाव दाबो जुदि मेसेजआ फैयाखैब्ला नोंथाङा राहा गैला। मानो होनब्ला जोङो गोबाव नेबाय, मेसेज फैनाया गोबाव जालांबाय। जुदि दासिमबो नोंथांनियाव मेसेजआ फैयाखै, अब्ला नोंथाङा खेबसे खौरां लाबानो जाबाय। जुदि मेसेजआ फैयाखैब्लाबो नोंथाङा सिन्था खालामनाङा, नोंथाङा रांखौ मोनगोन। बे मेसेज फैनायफोरनिया नोंथाङा रांखौ मोनगोन होनना दासान। मानो होनब्ला बेयो अनलि अनलाइन साबमिटल' जादों। नोंथांनियाव मेसेजआ फैयाखैब्लाबो नोंथांनियाव बे सेल्फ हेल्प ग्रुपनि डाटाया सेल्फ हेल्प ग्रुपनि बे VO बिथांमोननियाव थागोन। बे VO बिथांमोननियाव नोंथाङा खौरां ला, आंनिया मेसेजआ मानो फैयाखै, नोंथांनि बेयाव फुल नोंथाङा बिथांमोननिफ्राय A to Z डाटाखौ मिथिनानै लानो हागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम मिथिबाय थानो थाखाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअ।